जों साइमानो बसकांनि 17 तारिख मे आफ्रोनो सिनी ताबुक जे प्रेजेंटली एडिसिओ जे चालक तंनाय अ सरकारनि मियाद पाइनाय तै अबनो रुक सावै जे 6 शेड्यूल जे प्रोविजन दं अ प्रोविजन न रगैनो जों खबर मोनमानखा जे गवर्नर यागनो अब थांसरे हेनै हेके अबनि लग लगिनो सिनी जे प्रोविजन न तैनो सिनी जे किसा सामुं दंगो एबा के जों सानानि मुचुंमानि जिनि हास्ते हापाङो जों अबरक्तिनि जों मेमोरेन्डाम जमा लायखा खाकाव कन्स्टिट्यूशनली जे प्रोविजन दंमोनि अ प्रोविजन बायनो सिनि हास्ते हापां जों जे डिमान्ड न रिमानि बबो नायने जायतगै ओंखाय जों बो सिनि जे तिप्रासा हामक्राय एबा 6 शेड्यूल एलाकाव जे दंगो अबनि बागै काहामकै परिचालना एबा एडमिनिस्ट्रेशन खालामनाय बागैनो जों खाकाव अ हास्ते हापां सिनि जे डिमान्ड दङ जों प्लेस खालामनो बो काहामकै नायखलै सुक्रबि नायान हने ठीक है सर दाबो खुंमा बर जे 17 तारिख पर जे गवर्नर जागा थांपानी जे कक फाइमानी आबर जागलो खुंमा बर जे सोशल मीडिया रो नुक जाखा जे अबनो स्टेट गवर्नमेंट इचक माने फाक सेगि तलां सिनाय बा एडीसीएल कारण सबाय तलां सबाय सिनाय अब हायरक न कक आसामन ते निताम साने न अब तो 6 शेड्यूल नि कन्स्टिट्यूशनल प्रोविजन दं आइदर जे ताबुक प्रेजेंटली चालक दंनाय बरक नियागो तो हिसाब बिसानि बागै फलो गरि मानो इयाखाबा गवर्नर नियागो अब पूरा प्रोसेसन न नाहारि मानो ओंखाय जों खानाका जे गवर्नर नियागो न प्रोसेसन नाहानाय सो अब हाय कोनो सबाय जागनानि एबा सबायनानि कोनो क गया अम कन्स्टिट्यूशन न रगैनो अ जे सामु तां बतां र नाहार जागो हमने इलेक्शन की उंनाय ना गवर्नर चालक थांसिने 5 बोसोर अब हाय गवर्नर 5 बोसोर सांनाय तो अब कन्स्टिट्यूशनल प्रोविजन जों ताबो नुयाखो एबा जों सासुंमायाखो किन्तु इलेक्शन उंनाय बुफुर उंनायाव जों ताबो नासिङै मा दंनाय अब बसकांनि सालगो साख्लाय जानाय बलाय हामबाय जों पार्टी आईपीएफ तिनि उंगै तिनि खरब बाने काइसे टीम जों गवर्नर बेमालायनानि बागै मिया जों अपॉइंटमेंट नि बागै जों एप्लीकेशन देखा aboni yagulo tini जों मेमोरेंडम रे फाइका जों स्पेशली बनो मेमोरेंडम रे ना नांमाखाय अबसे बसकां 17 तारिख में एडीसी नि मेट पायो एवं पाइमानि यागुलो जेहेतु इलेक्शन उंगै केताल जनप्रतिनिधि गप एडीसी गप हम खाइमालिया अबन बागै ताबो गवर्नर नि यागनो ओ एडीसी नि प्रशासन थांनाय जेहेतु एडीसी नि प्रशासन गवर्नर नि थानि थांनाय फिया ताबो चालक थानिवो ताबो किनि किसु से जाते गवर्नर चालक थानो किनि जे रुल्स नरुक सावै जों किसु सानामो चंमारक तंमानो सानान बागै जों मेमोरेंडम सबमिट खायका आ जागा स्पेशली जों साका जेहेतु चिनो जागा थांनाय साल लगो दिनै संविधान रक्षायाखै प्रोविजन दंगो अबहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि नि साय कुचुक लेभेल नि बररक अ गवर्नर नि उंगै सामुं तांथानिवो बरक चालगै मानो एवं आबनि बागै जों खरक तांनि बुमुं रेखा आ खरक ताम बुमुं हेंका चिनो जागाव चीफ जस्टिस रक उंगै थांका बक्ता रिटायर हेंका अ बररक न रेखा हंकाय बचिन तिप्रासरं बागै काहामनाय बा स्पेशली एडिशन बागै काहामनाय आबन बागै जों अ खरक तामनि बुमुं आबो मुखिया तिखाय लेंबा हेंका अबो मुंनो जों रेखा आबनि याग्लोते कायसा संविधान रक सावैनो जे जों साइमानखा जे तिनि एडीसी बाय एटाच तंगै बा एडीसी एफआईआर एटाच उंगै जाते चिनि ओ खरकसा कैबिनेट मंत्री न एपन दिमा खांकै चावो ताक आबनि बागै जों चिनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जेहेतु नोडल डिपार्टमेंट टीटी एडीसी नि एवं बना एडीसी एफआईआर नि तो चार्ज रुयाखै चालक खांकै बचिनि बागै काहामंनाय हनै जों रिक्वेस्ट खालायका जाते तिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बरमगुना मेबर कुमार जमातिया बो जगह इंचार्ज हिसाबै एडिशनल नाइनन बागै आबो संविधान रक्षायै इनक्लूड खायजाखौ एवं अब हाइकै बसकांनि जे गवर्नर नि प्रशासन काहाम उंथों अ सामुंनो सानानि बागैना स्पेशली दुइटा कायसा हंगांकै एडमिनिस्ट्रेटर चंथानि चिनि खरक ताम जे बुमुं तंमानि बरकन एडमिनिस्ट्रेटर चंथों एवं मिनिस्टर इंचार्ज हिसाबै चिनि ऑनरेबल मेबर कुमार जमातियानो ओ एडीसीओ बनो ओ माने स्कुब रिजाक्थों आबनि बागैनो जों दिनै स्पेशली
bono memorandum na paimani.